आंनि नैबे जोंनि गेदेमा दङ फंबायमोन दङ जोंनि लोगोआव जोङो दा बहाय जोङो सारनैसो मोनसे बुंथिनो लाहर होनदों बहाय जोंहा गोरोन्थि जानो हागौ सारा जाहाथे इसोरनि सायाव जोंखौ नायफिनहरो गोरोन्थिखौ निमाहा होयो दा जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट एस वार्ड कार्ड जोङो पिएफमोन एबसुनि दैदेनजानायमोन दा जोङो गोदोहाय दैदेननायाव जोङो बिटिसिनि हाग्रामा सारा जोंनि एबसुनि दैदेननायाव जोंनि खामानि मावनायफोरखौ नोजोर होआसै आरो जोंनि मोन्थाइखौ जेबो राहा होआसै बेनिखायनो नैबे गोदान बोसोरनि जोंनि BTR ओनसोलनि प्रमद बर' सारखौ जोङो गोजानजोंनो जोङो खुलुमहरबाय गासिबो खुलुम जोंनि बे साननायखौ जाहाथे जाफुंहोयो जोंनि बै सिगां जेब्ला इलेक्सन मिटिं जायो बहाय होनो थाखा रां खांना होननानै आरो जों हाखाया अननानै जुदि होयोब्ला सारा जों भेबनि जिथुखि गोदो दादोंमोन बे दानाय सोमोन्दोआव हाग्रामा सरकार ब्रिटिश सरकारा जेबो अनसुंथाइ होआसै दा बेनिखायनो जोङो भेबा थांना थानायनि राहाखौ प्रमद सारसिम आङो दैदेननायाव आं माने लुगैयो थांना थानायनि राहाखौ बिथाङा मा होनो आं बेखिनिखौनो बुंनानै बिथांनिसिम दिनैनि मागो फोरबो 1 थारिखखौ लानानै बिथांनिसिम आङो खुलुमहरबाय जाहाथे जोंखौ मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालायाबालानो बिथाङा जोंखौ नायो आं बेखौनो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर रायजो राजाफोर आं मोनबोनाय जाथायफोरखौ बर'नि समयसा राजनितिखौ आं मोनबोदों 1991निफ्राय मोनबोदों बिनि जों दिनैसिम जों खस्थ' जाबाय दङ दिनैसिम गाराखै जोङो मिटिं बायदिसिना जों गाराखै आन्दलन गाराखै जगाजग जाबाय दङ आंनि नुनायखिनिखौ आं बुंनि जोङो गोदोनिफ्रायनो बर' रावनिफ्रायनो जोङो आन्दलन खालामबोनाय मानसि आं दिनै बोरायबोबाय आरो जेसेबां मानसि जोंहा हांगामाव थैदों देबनागरियावबो थैदों जोंहा 74आव 150 मानसि थैदों बेखौ आं गोसोआव दङ ओंखायनो दिनै आं रायजो राजानि सिगाङाव आं बेखौ बुंथिसै जोंहा सारबो दङ ओंखायनो जोंनो दा बर्थमान बे हाग्रामा BPF सारनि जि राजनिति खुंदों बे 17 बोसोराव जों मोनबो माने थाखा फैसा जों मोनाखिसै मोनाखै जोङो बेखायनो जों दा जोङो नारा नाथाय जोङो BTR मोनदों सरकार मोनदों जाहाथे जोंनो बहाय अनसुंथाइ होयो रायजो राजाबो मोननाय हिसाबै जोङो खस्थ' खालामबोबाय बेसेबा जाहाथे जोंनो अनसुंथाइ होयो सारा प्रमद सारा बेखौनो आन्दलनकारि हिसाबै जोङो दंमोन गासैबो आरो बेनि उनाव BTC समावबो जोङो 2003नियावबो जों दंमोन बे समाव गोबां बेलटिजों नारा नाथा जानानै जोङो किसुमान बिदा फंबायबो गोमालांबाय गावथारजाबाय आरो गोबां रोखोमनि हास्थि जादों दिनैसिमबो जोङो हारिनि थाखाय नांथाबनानै दङ आरो दिनै फैनानै BTR मोनबाय 2020आव BTR मोनसे एकर्ड जाबाय बे एकर्डआव जों प्रमद सारनिसिम मोनसे जों गासैबो भेबा लोगो नांनानै माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा सारनिसिम बेखौ आखा खालामना जों गोबां बिदिनो बिभिन्न दुखु दाहा जादों मानो होनबा जोङो खुनु BCआवबो मोनासै BTCआवबो मोनासै गासैबो माने खामानियानो लिंग्रि पजिसन जानानै थांदो बेनिखायनो नै आरो दा BTRआव माबा मोनसे सारनिसिम अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै जोङो गासै भेबा लोगो नांनानै बे हाबाफारि हिसाबै जोङो आखायाव जों आसा खालाम एसे फिथाइ मोनबाय
बै फिथाइयाव जों दिनै आसा खालामदों फारसे गैया जोंहा लामा खहा जानाय बा जोंनि जिबिलाक जोंनि पार्टिनि मानसिफोरा जुजिनानै बे मोननांगौ फिथाइखौ दिनैहालागै जोङो जुजियै मोननो आसा दङ। जि दिनाव जों जिबायदि साजा मोन्दों, गावजादों, बुजादों, होसोजादों, लामा लामा बुग्लिजादों मोसौ बायदि खानानै पुलिसफोरजों, बेबायदि सास्तिनि थाखाय जों दिनै ओरैबायदि जों नागिरदों सारा जोंनो दिनैनिफ्राय अननाय होयोब्ला बायदिसिना फिथाइजों जोङो नागिरनानै जुजिनानै सास्ति जानानै जाना थांना थानानैबो जों दिनैसिम थांना दङ। बेनिखाय जोङो दिनै बिथाङा जोंनो अननाय होयोब्ला जों बेखौ एसे मोजां मोनगोन। जोंनि दिनै आजि बेसेबा दिननिफ्राय होसोजानानै जोंनि बैसोआ बेसेबा जालांबाय जोंहा, बे बैसोखौ लानानै जों थेवबो फिसा फिसौलागै मोजां जागोन होननानै जोङो दिनैसिम आसा खालामना दङ। गतिके बेफोरखौ जोङो जायबायदि बुजादों, गावजादों, होसोजादों, खहा जादों, लामा सामा गैया, फारसे गैया, हाब्रु होसोजादों, हाग्रा हाबनांदों, बेफोरनि थाखाय जोंहा दिनै सास्तिनि थाखाय सारा जोंनो दिनै मा फिथाइ होयो, माबायदिखौ जोंनो लामाखौ जों हगार हरो, जों बेखौसो नागिरदों दा बिथांनाव।